एसार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननै गेदेरथार खौरां लाबोना होफैदों। बे समाव नोंथांमोना नुनो मोनगोन फारियै नायलां। आसाम बन्द' गिख्रंथावना कर'ना भाइरासखौ नोजोर बोनानै सांग्रांथिनि थाखाय आसाम सरकारा गाबोननिफ्राय अर्थात 24 मार्चनिफ्राय सानबासिम लागातार बन्द' फोसावनाय जाबाय। दा बेनि थाखायनो नोंथांमोना साफ्रोमबो हुसियार थानांसिगोन आरो साफ्रोमबो साबधान थानांगोन। बेयाव नुनो मोनदों बन्द'आ मा जागोन। गासै पाब्लिक ट्रेन्सपर्ट, गासै बाजार, गासै अफिस अर्थात मावख' बेफोरो बन्द' जाजोबगोन होनदों। नाथाय केरियार गारिफोरा थागोन होननानै बुंनाय जादों। दा बेयावहाय आंनि खोथा नङा, नोंथांमोनहा नुनो मोनदों DY 365 बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों आसाम डिसाइड्स टु लक डाउन फ्रम टुमर'। लकडाउन विल बी फर 5 days इन द फर्स्ट फेज। गभर्नमेंट अफिस and shop to be closed down. Public transportation will be closed down, shut down. बेनिफ्राय only ambulance vehicles carrying essential goods will be allowed. बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा सोरबाफोर बायजोआव थांनो नागिरदोंमोनबा नोंथांमोनहा फोरमायनानै होनांगोन, सुबुंफोरनो फोरमायना हो। बेनिफ्राय नुनो मोनदों मोनसे गेदेरथार खौरां। बिथां फैला एबा जोंस्रां बरग'यारि बिथाङा UPPL जों लोगो जाबाय। दा बे खौरांखौ सुबुं फोनांजाब बिजोंनिफ्राय मोननाय जादों। नोंथांमोना नुनो मोनदों बावैसो सान सिगांनिफ्राय BTCनि बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै मुं थिसननाय बिथां फैला बरग'यारिया UPPL हानजाजों आखाइ हमलायबाय होननानै सुबुं फोनांजाब बिजोंफोराव नुनो मोननाय जादों। दा बे खौरांखौ लानानै नोंथांमोननिसिम फोसावफिननाय जादों। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा मिथियाखैमोन मिथिनो मोननाय जाबाय। दा बे खौरांखौ लानानै गोबांथार सुबुङानो बिथांनिसिम गोजोननाय फोरमायहरदों। बेखौ नुनो मोननाय जादों। दा बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय। भिडिअ'आ सुंथाबैबाबो नोंथांमोननि थाखाय गोनां आरो गुबुन गुबुन भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना डिसक्रिपसनावबो हाबनो हागोन। चेनेल गोदाननि फैदोंबा साबस्क्राइब खालामनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।